खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुरां फालांगिरि हमजादों। पन्चायत बिसायख'थिनि थाखाय 2 आरो 3 मे खालि सोरखारि बन्द फोसावदों। मेट्रिकआव उथ्रिसारनो हायैनि सासे फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लादों। शिबसागर जिल्ला खुंथाया 15 जुलाइसिम ना हमनायखौ होबथादों। प्रदुत बरदलैया गावखौनो गंगानि दै बायदि गोथार सानो बुंदों पीयूष हाजरिकाया। बाक्सानि सालबारियाव लामा जाब्रबथायजों 2 सुबुंनि जिउ खहा। आइएसबिटिआव बासनिफ्राय 4 कौटि बेसेननि हेर'इनजों लोगोसे 4 हमजादों। लामा जाब्रबथायाव 1 सुबुंनि जिउ खहा। सिभिल सेक्रेटारियेट मावफारियानिफ्राय 46.11 ग्राम गान्जा हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझाराव मैदेर हाथाइजों लोगोसे 2 सुरां फालांगिरि हमनो हादों। क'क्राझार पुलिस आरो गलपारा पुलिसआ जुथाइ अपारेसन खालामना हमनो हायो 2 सुरां फालांगिरिजों लोगोसे मैदेर हाथाइ। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय हराव क'क्राझार आरो गलपारा पुलिसआ कारिगावनि हादरारि राजालामायाव जुथाइ अपारेसन खालामनायाव 2 मैदेर हाथाइजों लोगोसे 2 सुरां फालांगिरिखौ हमनो हायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय 2 मैदेर हाथाइनि लिरथाया 2 केजि 500 ग्राम जागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै पुलिस बिफाना मैदेर हाथाइजों लोगोसे हमनो हानाय 2 सुरां फालांगिरिनि मुं आरो थंखौ फोसावाखै। अब्लाबो बेनि सायाव बांसिनै मिन्थिनो थाखाय पुलिसआ बै 2 सुरां फालांगिरिखौ जेरा खालामदों आरो नायबिजिरनो जागायदों। फैगौ 2 आरो 3 मे खालि मोननै खोलोबाव खुंगोन पन्चायत बिसायख'थि। पन्चायत बिसायख'थिखौ लानानै सोरखारा गोनां बिथोन फोसावदों। बिथोन बायदियै सोरखारि बन्द सानावबो गासैबो मावख'फोरा खुला थागोन। जोबोद खम मावफारियाफोरनि गेजेरजों सोरखारि मावख'खौ खुला लाखिनो बिथोन होदों रायजो सोरखारा। नाथाय पन्चायत बिसायख'थिनि सानखालि गासैबो सोरखारि बेसरखारि मावख', स्कुल कलेज, सोलोंथायारि फसंथान, बेंक आरो फालांगियारि फसंथानफोरा बन्द थागोन। खोलोब लायै खोलोब बिसायख'थि खुंनो गोनां जिल्लाफोराव बन्द फोसावनाय जादों। भट आजावनाय समाव जाहाथे आयेन आब्रुथिया गाहामैनो थायो बेखौ नोजोर होनानै बन्द फोसावदों सोरखारा। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थिखौ मोननै खोलोबाव रायजोनि 34 जिल्लाफोरनि गेजेराव मोन 27 जिल्लायाव खुंनाय जागोन। 2 मे खालि गिबि खोलोबाव अखं आसामनि तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, बिश्वनाथ, काछार, हाइलाकान्दि आरो श्रीभूमि जिल्लायाव भट आजावगोन। बेनि उनाव 3 मे खालि नैथि खोलोबाव आफां आसामनि धुबुरी, साउथ सालमारा, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बजालि, नलबारि, कामरुप मेट्र, हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरं जिल्लायाव बिसायख'थि खुंगोन। बेबायदियै पन्चायत बिसायख'थिनि थाखाय खोलोब लायै खोलोब गुबुन गुबुन जिल्लायाव सोरखारि बन्द थागोन। कामरुप जिल्लानि सयगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। शुक्रबारखालि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट फोसावनाय सानखालिनो सासे फरायसुलिया गावखौनो फोथैनानै लादों। मोनसे आनजादाव फेलें जानाया गासैबो फेलें नङा आरो जिउ जोबथा नङा। बे बाथ्राखौ बुजिस'नो हायासै कामरुप जिल्लानि सयगावनि सासे हिन्जावसाया। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गावखौनो फोथैनानै लानाय हिन्जावसाया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हायाखैमोन। बेनिखायनो मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायैनि थाखायनो गावखौनो फोथैनानै लानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि मेट्रिकनि रिजाल्ट होनायनि उनावनो आरो आनजादाव उथ्रिसारनो हायैनि उनावनो गावखौ फोथैनानै लानाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो दुखु मोनहोदों। शिबसागर जिल्लायाव ना हमनायाव होबथादों। जिल्ला खुंथाया मोनसे बिथोन जारि खालामनानै ना हमनायाव होबथानाय लाबोदों। शिबसागर जिल्ला खुंथाया जिल्लानि सिङाव फैगौ 15 जुलाइसिम ना हमनायाव होबथानाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम फिसारि रुल्स एबा आसाम ना फिसिनाय आयेन 1953 आरो आसाम फिसारि आयेननि सिङाव ना फिसा आजायनाय बोथोरनि समाव ना हमनायखौ होबथानाय जादों।
मख'नो गोनांदि बाय'लजिकेल डाइभार्सिटि एक्टनि सिङाव बे समाव ना हमनाया गोख्रोङै होबथाजागोन। बबेखानि बे बिथोनखौ सिफायग्रा आरो नेवसिग्रा सुबुंफोरनि हेंथायै आयेनारि गोख्रों राहा लानाय जागोन आरो 2023 आयेननि 223 दफानि सिङाव साजा मोनजाथाव दायनिगिरि जागोन होननानैबो शिबसागर जिल्ला खुंथाया सांग्रांथि होदों। कंग्रेसनि एमपि प्रदुत बरदলৈखौ गोख्रों रावजों सावरायदों मन्त्रि पीयूष हाजरिकाया। पीयूष हाजरिकाया बुंदों दि आसामनि राजखान्थियाव गावखौनो बयनिख्रुइबो गोग्गो आरो गोथार होननानै सानग्रा सुबुङानो जादों प्रदुत बरदलै। प्रदुत बरदलैया गावखौनो गंगानि दैनिख्रुइबो गोथार सानो, मिनारेल दैनिख्रुइबो गोजौआव। बिनि हेंथायै माखासे सोंथिफोर दं। बिसिखौ बुथारनायनिबो अजद दं। बिखौ आसामनि सुबुंफोरा खोमसिनि राजा बुङो। बिनि समावनो गान्दाखौ बुथारनानै फोजोबस्रांदों। बिनि हेंथायै रसलिन भारुकी मुंनि आइजोआबो 20 लाख रां लानायनि अजद होदों होननानैबो पीयूष हाजरिकाया बुङो। सालबारियाव लामानि जाब्रबथायजों भारतारि फाइकि जवान भुपेन बर'आ जिउ गोमादों। बेजों लोगोसेनो बे जाब्रबथायाव बिगुमै तपु स्वर्गियारियाबो जिउ गोमादों। मख'नो गोनांदि सालबारिनि सरनिया उलुबारि गामिनि थागिबि भारतारि फाइकि जवाननि 15 आसाम रेजिमेन्टनि जवान भुपेन बर' 34 बोसोरजों लोगोसेनो बिनि बिगुमै तपु स्वर्गियारि 38 बोसोरा मोनसे लामानि जाब्रबथायाव दुखुनांथाव जिउ गोमानाय जाथाया सालबारि ओनसोलाव सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बुधबारखालि सरुपेटानि खाथियाव थानाय गनकपारा गामियाव मोनानि 8 रिंगायाव जानाय मोनसे लामानि जाब्रबथायाव गोब्राब जखम जानानै फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होबाय थानाय थासारियाव रौनिया फाइकि भुपेन बर'आ मैया साननि 1 रिंगायाव जोबथा हां बोयो। बे जाब्रबथायाव भुपेन बर'नि बिगुमै तपु स्वर्गियारिया जायगायावनो जिउ गोमादोंमोन। मख'नो गोनांदि बाक्सानि सालबारिनि खाथियाव थानाय बरथारिनि आलासिनि न'निफ्राय रौनिया फाइकि जवान भुपेन बर'आ बिगुमै तपु स्वर्गियारिजों लोगोसेनो सालबारिनि सरनिया उलुबारि गामिनि गावनि न' फारसे मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो गनकपारा गामियाव गंसे ट्रेक्टरजों सौग्रावदोंमोन। बे जाथायाव तपु स्वर्गियारिया जायगायावनो जिउ गोमायो आरो भुपेन बर'खौ बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव गोब्राब जखम जानाय थासारियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय बृहस्पतिबारखालि साननि 1 रिंगायाव फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो। भारतारि रौनिया भुपेन बर'नि गोथै देहाखौ लानानै रौनिया सन्मानजों हानजा सुरनानै जोबथा बिदाय होयो। पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सनिबारखालि गुवाहाटी आइएसबिटिनिफ्राय गासै 4 कौटि बेसेननि हेरेन जब्द खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला संदाननायनि गेजेरजों आइएसबिटिआव दोननाय गंसे AR-11B 8912 नम्बर बास गारिनिफ्राय गोबां बिबांनि हेरेनखौ बोखांनो हादोंमोन। गुबैयै बे बासआ मिज'रामनि आइजलनिफ्राय फैदोंमोन। बे सिग्रोमनायाव सोरखारि मावफारियाफोरा गासै 455 ग्राम लिरथाय हेरेन सोनाय मोन 35 साबोन पेकेटखौ साबोन बाक्सुआव दोनखोमाना लाबोनाय थासारियाव मोननो हादों। बेजों लोगोसेनो बे जाथायाव सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिखौबो पुलिसआ खाबाय। हमजानाय दायनिगिरिफोरा फारियै रहानि थागिबि ड्राइभार मोहाम्मद शाहाबुद्दिन, 2 हेन्डिमेन उत्तम नाथ आरो गलपारानि साफिउर रहमान आरो हाउलीनि थागिबि जियाउर रहमान। दासान्दि पुलिसआ हेरेनखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो दायनिगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनो बिसोरखौ कास्टडियाव लानानै थांनाय जाबाय। गुवाहाटीनि बेन्दोंआव थानाय गरसुकनि राजा लामायाव शुक्रबारखालि गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाब्रबथायजों नगावनि थागिबि सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ गोमादों। मिथिनाय बायदिब्ला थैनाय सुबुङा आगरबाथि लायनो थाखाय बरागाव फारसे थांनायावनो बे जाब्रबथाया जादोंमोन होननानै शिलंआव फोरमायदों। बे जाथायनि उनाव गरसुक ट्राफिक पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै गोथै सहखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बे खौरांखौ सुजुनाय समसिम थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों इटानगर जिल्ला पुलिसआ 11 एप्रिलखालि 1 रिंगासोआव सिभिल सेक्रेटारियेट मावफारियाखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानायनि दायाव खादों। हमजानाय दायनिगिरिखौ पुलिसआ नलबारिनि मोब्लिब बिफाननि डाक रानार पंकज
लाकार 53 बोसोर होननानै सिनायथि होनाय जादों आरो बिनिफ्राय गासै 46.11 ग्रामनि गान्जाखौ पुलिसा जब्द खालामनो हानाय जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला हेड कनस्टेबल थेग निगुकिया सिकिउरिटिनि रटिन बायदियै चेक खालामनायावनो गोसोम प्लास्टिकआव लानाय बैफोर गान्जाखौ हमनो हादों। राजथावनि एसपि रहित राजबीर सिंह आरो एसडिपिअ केंग दिर्सनि दैदेननाय अपारेसनावनो हमनो हादों होननानै रिपर्टआव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।